Kusang जों tini ora phaisupajak Bogapha develop khobjak tini Teiruma Panchayat ni bisingo Thumpila para ni simi yang Rajidon para जों oro khobor mamani hingke haise oro kuno lama kwrwi borok himdra simi se lama tongo hin जों khanaka oro bagui जों oro phaisupajak kainrok nugui mano hingke जों nugui mano abo kisa thek thek tanai se abo kasa madro khege lama khlaijak जों Rajidon para जों or lukurok parani lukurok bai जों thaijak thaini kok sungui je khlainai जों oro thangai जों sungui nainai borokno bobo haiboni somosya borok lamani somosya rok जों khnalainai ba nailainai thari जों yakse nungnai cameraman no koinai yakse nungnai bagai nainai di obtei no borok lai sogo obtei haikhe borok baja thango prai Thumpila parani simi yang Rajidon para jora kuno lama kwrwi prai 3 kilometer obo hai जों nugui makha 3 kilometer hai जों himui o para sogainani hapong hatai teisa barei ma thango obo hai khe जों nukha phari जों direct brown khuptei जों khnailainai naitongdi joyakare Laiboma TV Tini are baji sanam asa notini joto chana ringmani karan ketma umahai disyo जों हराव लिंखनि कारण लाय बाराय दिनै तो लामा एकदम 8 दिनाय थानो सिन लामा 2018 8 दिनाय था बि आव एसडीएम बीडीएम जतो कायफाया बिदुत दैदु कागै लामा राताफाया हुवा एसे लामा लावा पलाय 2 दिन बिसेयाव दिसबे गारे हाबल थाय कराव हालाय उसकाबो जों था 11 था एमलेन द्रियो बोसायाव सोनो जों सुता दे थांनियान सियानि हालाबो सां 11 था कमल गारे था जों फारा खवानि बरक बांगियाव कमल गारे थामला हालायै बो साय सायासोनो थानाय मास द्रियो 2 तारिख वार थाय करसोनो एमएलए साय हमनि करा एमएलए Kawan pore ke nono je skanga nono phagi sai tama hinge kawrai klang बो सायो बिधान सभा फायजाबो बो ताम मिसा दान्दा स्टाइलाय बिधान सभा फायजासिनि इपरागो बो सायख्लाङो आं दिनै बुट फास हलाय आरो फानबाय दङ लामा नाय सायख्लांजाबो प्रमोद रिया आव बीजेपी नि एमएलए इनके नoni ro total koi paribar dong दिनै रो 17 परिवार का इनके नoni ro school ori dong स्कुल अंगनवाड़ी स्कुल दङ इनके noni block ke bo khobja बका ब्लॉक इनके पंचायत का पंचायत हलाय तिरुमा खलायो तिरुमा पंचायत abani pore ke nok thangirok saka lamani khoborok लामानि खबर तो साइट दङ माननाय साइट दङ ब आला बक्स नो हे लिंखवा एमएलए लिंखने जों था सिपो या गारि थांजा बो तो साइ हावो जों 2 तारिखआवनो जेखा चेष्टा खारि हनायनि साजा इनके चेष्टा खारिनाय तापनो ननो फागिरok साफायगा हे फाजिया जे सिपो फाइबानि जों थामानि बो सागो खबर बातासिक माननि आरो बो साइरा 2 तारिख फाइथागो 2 तारिख जेखला ननो चेष्टा खालायनि साजा तापनो फाइगो फाजि ह बुट पाइ था आरो गनसि फाइदिया नसरि इनके न ताव बनो तमा सानामसो जारा कावराय क्लांनाय रंनो जारा सिनि लामा तो एसडीएम वीडियो काजाक सिन तो लामा जतो लामा ता खाइसे बक मिन्दिस दिन्दिस थिंजा करावै ना फले हाला से सिनि से लामानि मिन्दिस बियां खैयाबो से एमएलए हाला से लाबले करक साइमसु फले हाला सिनि सुगि तो ता सिनि प्रा 2 बोसोर का रुक दिबो बालसा बाखासे मोला बोसोर खालायबानि मोना बुटनि जरा रक ननो जारा सरकारक जिकुनु सरकार ननो फागिरक तमा हेरो साफायरक
माहिराव साफाय सरकार तो फायो बक्ता बुथ काला फायनाय जों साइक्लां जों बिधान सभा का फायजाबो एमएलए आरो पास खालामनो हालाय आरो जिखा एक पे आं पास हालाय आरो एमएलए फायना जेखा लामा लाइननि साइक्लां जाग दंबो एकटा बेबोता एकटा साइक्लांनि परे इनका नोंताबो बुनो तमा काव साना मुसु नोंबनो तमा साना मुसु ताबो ए हालाय बुतो आखाय एकटा सनो करावरि खिलासनो हालाय हालाय बिनि करा हालाय बियां थाबो बिनि हुदा मिसल दान्दा हालाय तो हाया लायसनो जों तो लामा लामा लासनो चेष्टा खालामनाय लामा थाहासिनि बायसिनि दैनि बुसादि सकट संमाने 2 बोसोर ते काहा ताबु दै साप्लाय यावने बाइसाइकेल जरहासनो चाकदे खाय रि नंथोबो ये तै रख बजागानि रख मानो गानि दै हालाय जों तैसा खवासाव लों मालोङो ओमफ्राय दै रनि व्यवस्थाबो करिखले दैनि व्यवस्था लाय बोता मिसा दान्दा सतालाय दैलाय ताव ओ अंगदा स्कुल द्रियो सुद्रियो आवर आइसा जातो बतो ऑल पारा थगिया सो सुदो अंगदा सिंता निमहा थंनाय ये पारानि मुखाय महला आवर आदिदन पारा बेनि मुखाय आरो बहला पत्रा त्रिपुरा Artinya ada banyak